फिन आरोबाव भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैजों चिरांनि बिजनियाव दै बाना। नंगौ, भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय माख्रा दैमाया गोबां बार लोमसावखांनायनि उनाव फिन आरोबाव चिरां बिजनिनि सिङाव थानाय नेहरू बाजार सामथाइबारियाव लोमसावफैनानै थागिबि रायजो राजाफोरखौ हालाय-हाफाय खालामदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे बोसोरनि थाखाय बे बानाया बेजों नैथि खेब आरो बियो जागायनाय बायदिसो आरो गोबां जाबावनो आसा दङ। जेब्लासिम खामा माख्रा प्रटेक्शननि खामानिया जाया अब्लासिम बे दैबाना जेंनानिफ्राय बारग'नो हानाय नङा। दिनै लोमनाया 12:30 एकथानिफ्राय लोमदों दिनैनि दिनाव आरो आगोल सुनिबारनियाथ' फुंनि माबानिफ्रायनो 6टा 6:30निफ्रायनो लोमदों। थांनाय सुनिबारनिया नै दिनै सेकेन्ड राउन्डआ जाहैबाय दिनै समबार बाराय दिनै 27 तारिख इंराजि दिनैबो दहाय 12:30 एकथानिफ्राय लोमफिनलायबाय। दा जानाय लोंनाय दोनथ'नानै बे त्रिपाल खोंनाय हाबाफारिखौ लाफिननांलायबाय हाखु दाखुनो। दाथ' आरो सन्देह दंबावो अखा गैयाबाबो बांखा गैयाबाबो बे दैया फैगोन। अब्ला बिनि राहाखौ जों मा खालामगोन? दा गेदेर गोलावफोराथ' दाख्लै फैबाय नायबाय थांबाय आरो दिनैथ' नुनाया जायाखै। दिनै आरो नैथि दफाया दिनैसो जागायजेनदों। दा बेखायनो एसे खबर लाफा लायोबा जाहाथे मानसि बे गेदेर गोलावफ्रा मोजां आरो जोंहा सार मण्डलाबोथ' दिनै रिपर्टखौ लांबाय। रिपर्टखौ लांदोंबाबो मा खालामनांगौ मा खालामनाङा रांनि माबायाव बेसेबां परिमान हरथावथाव सोरनि न'आ जिदों सोरनि न'आ गब्लंदों बिसोरथ' नुवाखै। दा बेखायनो सारमोना जाहाथे फैनानै सोरनि न'आ गब्लंदों सोरनि न'आ जिदों बेखौ नायनानै लिरना लांनानै मा एसे हरथावथाव अनसुंथाइ रांनि बिबांखौ बेसे हरथावथाव जेनेबा सोरना इन्जुर जिदों सोरनाबा दावदाबानो गब्लंबाय बेफोरखौ सिन्था खालामनानै न' हाबना नायनाय बायदि सुबिदा गैया आरो। बे जेंनाया ओरै खालामाथि ओरैहाय उत्तर खानामाख्रा जेरै खानामाख्रा बुरै बे मेगन खानि रखम जाबायदि आगोलाव माने बबेथिंबा थेनो होननानै हरबायमोन थाखा फैसा हरबायमोन। दा बोरै थेखो बोरै माखो थेनो गोनांथिं थेयाखै थेनो नाङैथिं थेनाय बेफोरबायदिबो जानो हागौ जोंथ' नुहैफेराखैबो। दा बेखायनो आंनि मथेबा खानामाख्राया बन्द' खालामनो हायागौ माने जोंनि नैबे थासारिया जोबनाय नङा बेखौ आं सानो आरो। जोंनि बे जेब्लायबो खस्थ' भुगिनांगौआ जोबनाय नङा आरोखि। बेखौनो आं बुंदों जे नैबे फैगौ मेसेंफोराव दाथ' दैज्लां समाव बहा जाबावगोन मेसेंफोरावनो बिसोरखौ बे खानामाख्रायाव थांनानै नायनानै गेदेर गोलावफोर ज' जाजाय खौसे रौसे जानानै माने जाहाथे प्रटेक्सनखौ गोग्गोमैनो होयो थिगैनो खालामो अब्लासो आं बेखौ गोजोननाय फैगोन आरो। थांनाय बोसोरावबो बानायदोंमोन नाथाय थिग मथन जायाखै बिदि होननाय खोनादों। दा जाय खोनानाय जेरै दा फैबायानो नै बे आरोखि। नोंथांमोना माबायदि लुबैयो खालायनो? जों लुबैयो एखेबारे बाहाय नेटनिफ्राय मानिफ्राय धालायनिफ्राय गिदिर अन्थाइ बल्दारखौ होथेनानै बेखौ मोजाङैनो धालाय खालामनानै दोनाबा प्रटेक्सन खालायाबा बेखौ ओरैनो अन्थाइ जाबनानै बेखौ प्रटेक्सन खालामनो हाया। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।